हेलौ लोगोफोर बयखौबो आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बरायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा मोजाङैनो दङ। ओमफ्राय आंबो मोजाङैनो दं लोगोफोर। ओमफ्राय दिनैहाय जोंना आदा बिजु बर'आ आंखौ बे दिल्ली नोगोराव दोंसे गान खननो हांख्रायनानै लाबोनायलाय बेनिखायनो आङो आदानि लेंबोनायखौ जाहाथे गोरोन्थि खालामालासिनो आङो फैबाय लोगोफोर। दा नोंसोरसो मा होनो? ओमफ्राय आङो बे गानखौ खननो आखायाव लाबाय लोगोफोर। दा आङो गानखौ खननोसै। नोंथांमोना आं फैनायनि थाखाय माबायदि मोनदों खोन्थाहर। आंथ' जोबोद गोजोननाय मोनदों बे दिल्ली नोगोराव दिनै मोनफैनानै लोगोफोर। थ' आं दा बे गानखौ खननोसै लोगोफोर। मोजाङै गोसो होनानै खोनासंलांदो भिडिअखौ आरो मोजां नायलांदो स्किप खालामाजासे। ना मा होनो लोगोफोर? थुदो बिदिब्ला आंनि गान खननायखौ स्टार्ट खालामसै। Ada sonaram neng ani sebut aram Mena memplangku alai sebut aram Mena memplangku alai sebut aram Aku lau gianau lenayau porainayau mangnayau dangnayau sebut aram Sebut aram Senema nempaya sesi hunai nengko aram Senema nempaya sesi hunai nengko usi aram Logoफोर thank you so much dalam बेखिनियानो आं बारा गोलाव सुजुआखै थ' नोंथांमोनहा मोजां मोनदोंबा कमेन्टआव खोन्थाहर बेबायदिनो मोजां गान ससेबाबो लाबोगोन लोगोफोर जायफ्रा आंनि भिडिअ नायगिरि नायलांबाय थादो आरो जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान हाबसननानै दंफैयो लोगोफोर अन्नानै साबस्क्राइब लाइक कमेन्ट खालामदो मा होनो लोगोफोर थेंक इउ स' माच आंनि गानखौ जोबजासिम खोनासंनायनि थाखाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन बाय बाय